हेलौ लोगोफोर, गासिबो मोजाङैनो दंजोबलायोना? गासैबो लोगो नोंथांमोनखौ आंनि नैबे गोदान इउटुब चेनेलाव जायफोर बिथांमोनहा दाबो इउटुब भिडिअ'आव फैसा सोलायनो रोङाखै बिथांमोननि थाखाय गिबियावनो नोंथाङा इउटुबखौ खुलिदो। नोंथांनि एकाउन्टआव लांदो। बेनिफ्राय बाव लांनाय उनाव नैबेबायदि नुगोन। अब्ला बाव लांदो। गोजौनि पेन्सिलाव थुदो। बेनिफ्राय जायफोर बिथांमोनहा आंनि चेनेलाव गोदान, आंनि भिडिअ'खौ गोदानै नुदों बिथांमोनहा नैबे गोजा कालारनि साबस्क्राइबखौ थुना दाबाव आरो लोगोसे बेल आइकनखौ थुना दाबाव। आरो आंनि भिडिअ'खौ नायनानै जुदि मोजां मोनदोंबा नोंथाङा लाइक खालामना। आं भिडिअ'खौ बांद्राय गोलाव खालामनो सानला, आं सदैनो खिन्थानाय जाबाय। नोंथांमोनहा बयबो आजिखालि एसे एनैबाबो मिथिखायोखा, थेवब्लाबो